दायो जोङो नायगोन जाहैबाय जिसिबि सालायनाय जिसिबिनि खालारजों दख'नाजों एखेसो नुलांबाय हरैनिफ्राय साबसिन नुबाय गाखोबाय सालायसिगोन दायो हिनजावफ्राबो हायोलै लोगोफोर नुवाखै 500 थाखा खामायबावो दिनावहाय जिसिबि सालायनानैनो बैसिम खारलांदो बिफां-लाइफां सारि-सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा बिनि खामानिया बेल' आरोखि बिदिल' मावनांगौ आरो नै बाव खादा दङ बे खादायाव लखबना होनांगौ आरोखि ओमफ्राय र' दोनथ' आंबो गाखाबाय लोगोफोर मावब्ला हिनजावफ्राबो मा हायो मा हाया लोगोफोर आंथ' नालाबो मोननाय नङा अभी मैं बंद करने वाली हूँ रास्ता
Ada. Kapan? दा बिदि सालायनानै बेसेबां मोनो सालायनाया 500. सानसेयाव दा बिसोरनिबोनो जाहैबाय गासिबो बिफा फिसा बिमा फिसा बेयावनो मावजोबो आरो बे अन्थाइनि बे सिमेन्ट लगायग्रा मेचिनखौ नेनायनि 20,000 मोनो जाहैदों ओमफ्राय खामानि मावनाया एक्सट्रा मोनो बे खामानि मावनाया बे मेचिनखौ नायनाया मेचिन सालायनाया दिनाव 1000 मोनो आरोखि ओमफ्राय दा फिसाजोआ JCB सालायनानै बेयाव गारसनहैनांगौल' बे 500 थाखा मोनो आरो दिनावहाय बेनो लोगोफोर जोंनि बर' हिन्जावफ्राबो मा हायो मा हाया मावला फंनैसो माबा बुंनो गोसो दङ बर' रायजोफोरखौ बुंहर मा बुंनो रायजो राजाफ्रा एसे सापर्ट खालामनायदो फेमास खालामनायावहाय भिडिअफोरखौ नायदोंब्ला शेयार खालामनो दाबाव सासेनिफ्राय सासेनावहाय बारहोनो दाबाव आरो लास्टआवहाय बेखौनो खावलायो आंनिफ्राय जायफ्रानाखि गोदानै हाबफैदों दिनैसिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला